दिनै जिहेतु जोंहा गाबोन मोनसे हाबाफारि दङ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै जि सुबुंथिनि फायखिनि बान्था बे 20 खेबनि थाखाय होजागोन आरो बेखौ नमिनेसन मोनबाय सनाम वांचुक बिथाङा अलरेडि सफैखाबाय आरो बेनिखायनो बेलासियाव बड'लेण्ड इउनिभारसिटियाव नैबे मोनसे इनोभेशन एन्ड इउथ मोनसे हाबाफारि लानाय जादों आरो बेजों बिथांनि जे आगान जे बिसेसके गाबोननि थाखाय बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे सल्जार अफ हिउमेनिटी एवार्ड मोनगोन आरो बेखौ मान होनानै बिथाङा जोंनि बड'लेण्डआव आगान होफैदों सिगांबो बिथाङा एबसुनि कनफारेन्सआव फैखांबाय 2021 आव थिग बिदिनो जों गोबां आसा खालामो जे दिनैहाय बिथाङा बेयावबो गोबां मोजां बाथ्रा फोरमायलांबाय जे जोंनि गासै माने लाइमोनफोरखौ लानानै इउथ एनार्जिखौ लानानै आरो जिखिनि गियान आरो जि सोलोंथाइनि बाथ्रा आरो गावनि थाखानायजों लानानै जि आवगायलांनांगौनि बाथ्रा गोबां बिथाङा गावनि मोनदांथिजोंहाय जिहेतु बिथाङा सासे सोलोंथाइनि आलादा गुबुनै माने सोलोंथाइनि फोथाराव मोनसे गोदान मोनदांथिजों बिथाङा गावनि रोंगौथिजों माने गियान होनायनि सोलोंथाइ होनायनि मोनसे आखा-फाखा माने सासे माने मुंदांखा सुबुं बिथाङा आरो बिनिखायनो दिनै जोङो बावहाय गाबोननि हाबाफारिखौ लानानै जोङो बिथांखौ मोननो हादों आरो दिनै गाबोन सानसेनि हाबाफारि हिसाबै बिथांनो बान्था गथायनाय जागोन लोगोसे बेवहाय जोंहा गाहाय आलासि महरै माने बाहागो लाफैदों आसाम ट्रिबुन ग्रुपनि बिथाङा बावहाय माने सासे जिहेतु माने एग्जिकिउटिभ एडिटर आसाम ट्रिबुन ग्रुपनि बिथांनि मुङा जाहैबाय प्रसान्त ज्योति बरुवा बिथाङा गाहाय आलासि महरै नुजाथिगोन आरो अलरेडि बिथाङाबो सफैखाबाय दा लोगोसे जोंनि गासै बेवहाय उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्ट आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद खेलेगैनो बे हाबाफारिखौ जितु बानजायो दा बिनिखायनो मिजिंथिबाय नोंथांमोनहा बिथांनि बाथ्रा खोनासंनो लोगोसे बड'फानि मुङै जि बान्था गथायगोन बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय जोङो गोबां आसा खालामदों आरो जाहाथे नोंथांमोना बेवहाय बाहागो लाफैयो जोंनि जायगाया बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव जागोन जि सान्दामारियाव थानाय गौरां दाउखिपार खाथियाव दा बेखायनो नोंथांमोनखौबो नोंथांमोननि बे चेनेलफोरनि गेजेरजों मिडियानि गेजेरजों खावलायबाय जाहाथे बे बड'फानि मुङै जि सुबुंथिनि फायखिनि बान्था 2थि खेबनि थाखाय सनाम वांचुक बिथाङा मोनदों आरो बिथांनो बेखौ गाबोन गथायनाय जागोन जोंनि गासै हाबाफारिया 10 बाजिनिफ्राय जागायगोन आरो बे सान्दामारिनि जे बड'फा कालचारेल कमप्लेक्स बेवहाय 10 बाजिनिफ्राय जागायगोन आरो बेवहाय ओंखाम जानाय आरो आलासिफोरनो जानाय बेबायदि बाहाय बेबस्था खालामनाय जादों सेरफांगुरि बाजार श'रुमा क्रिसमासनि दामाका अफार लाबोदों क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट सराइबिल फेस्टिभ आउटलेट चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों बेफोरनो जाबाय 90% लन गंनै हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा आरो मोजां खाबुबो होबावदों 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा-मोनफायै एसुइट गिफ्ट हरनाय जागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 8158726656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन